Hello friends, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जबनि स्ल'आव बरायफिननाय जाबाय आरो दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोंहा गभर्नमेन्ट अफ आसाम जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। दा नोंथांमोना सोरबाफोर क्लास 8 पास जानानै दङबा एबा जायफोर बिथांमोना मेट्रिकखौ पास जानो हाबाय एबा मेट्रिकखौ पास जानानै जुदि हायार सेकेन्डारि फरायगासिनो हायार सेकेन्डारि पास जानो हाबाय आन्डार ग्रेजुवेट पास जानो हाबाय बिथांमोनानो बे माने इडुकेसन डिपार्टमेन्टनि बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय साख्रिनि गासैबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय जेरै नोंथांमोननि फरायनायाथ' आं खोन्थाखाबाय बेजों लोगोसे नोंथांमोननि सेलेक्सना माबोरै जागोन एप्लाइ अनलाइन खालामनायनि उनाव बेनिफ्राय नोंथांमोननि साख्रिनि नामा मा आरो बेजों लोगोसे सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बेखौ गासैबो मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। ओमफ्राय आं नोंथांमोनसिम मोनसेल' आरज गाबो जायफोर नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै एबा चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो आसाम गभर्नमेन्टआनो जाया मानो इन्डियान गभर्नमेन्टआनो जाया मानो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो। दा आं एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो दायो खोन्थानोसै। गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द सुपारिनटेन्डिं अफिसार जरहाट मेकानिकेल सार्कोल इरिगेसन जरहाट आसाम बे जाबाय जोंहा बे इनफरमेसन आरो माने एडभार्टाइजमेन्टनि सिगां गुदियाव लिरनाया। दा एडभार्टाइजमेन्टआव बेखौनो होनदों जोंहा साख्रिया लोगोफोर ग्रेड 4 नि थाखाय फैदों साख्रिया। दा बे ग्रेड 4 आव मा साख्रि दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नै बिथिं होनाय दं लोगोफोर नेम अफ पस्ट ओमफ्राय बिथिं सेलारि होनाय दङ ओमफ्राय बिथिं टटेल भेकेन्सि होनाय दं ओमफ्राय बिथिं केटेगरि होनाय दं। दा जोंहा फार्स्ट साख्रिनि नामानो जाहैबाय लोगोफोर पियन। दा नोंथांमोना बे पियन साख्रिनि थाखाय नोंथांमोननि सेलारिया 12,000 निफ्राय जागायगोन होनना बे बुंदों। आं नोंथांमोननो जुम खालामना खोन्थानोसै। 12,000 निफ्राय जागायगोन होनना बे बुंदों। 12,000 निफ्राय जागायनानै नोंथांमोननि सेलारिया बारायलांनानै 52,000सिम जाहैगोन होनना बे बुंखादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना ग्रेड पे हिसाबैनो 3,900खौ मोननो हागोन होनना बे बुंबावदोंसो माने एलाउन्सफोरबो नोंथांमोना मोनफागोन होनबावदोंसो जोबोद मोजां खौरां बिदिबाथ'। दा जोंहा बे टटेल भेकेन्सिया मात्र 3ल' दं होननानै बुंदों। दा नोंथांमोना बिदि साननादि जेनेबा 3ल' पस्टआ जोबोद खमथार होननानै एप्लाइ अनलाइन खालामना बिदि दा सान माने जोंहा खम होननानै नोंबो बिदिनो सानगोन गुबुना बिदिनो सानगोन नोंथांमोना बिनिखायनो एप्लाइ खालामबानो जाबाय। जुदि नोंथाङा एग्जामाव पास जानो हागोन अब्लानोथ' नों मोनगोन नालाय साख्रिखौ। ओमफ्राय जोंहा सेकेन्ड पस्टनि नामा जाहैबाय लोगोफोर बिथिं दङ नोंथांमोननि खोन्थानि। बेहाय दंबावो लोगोफोर पियन दंबावो ओमफ्राय बे दं चकिदार ओमफ्राय बे दं खालासि साख्रिनो। दा बेहाय नोंथांमोना पियननि थाखायबो सेम टु सेमानो सेलारिया 19,000निफ्राय जागायनानै 52,000 जाहैगोन होनना बुंखादों। बे मोनथाम पियन चकिदार खालासि बे साख्रि मोनथामनि थाखायबो जाया माने सेलारिया सेम टु सेमानो दं। बेहाय राननाय दं आरो जेनेबा सासे बे मोनथामबो पस्टनि थाखाय सासेल' पस्ट दङ लोगोफोर। दा बेहाय एसटिपिनि थाखायबो दंखायो नोंथांमोना सिन्था खालामना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय नोंथांमोना बे मोनथाम साख्रिनि थाखाय। आरो जोंहा गाहायाव मोनसे दंबावोसो आरो बेबो मोनसे पियननिनो लोगोफोर बे जाहैबाय एक्जिकिउटिभ इन्जिनियारनि आरो लोगोफोर पियननि थाखाय बियो। ओमफ्राय बिनि थाखाय सासेल' पस्ट दङ ओमफ्राय बे पियन पस्टनि थाखायनो सेलारिया सेम टु सेमानो दहायनि गोजौनि बायदिनो लोगोफोर। नाथाय बे सासेल'आ रावनिबो नङा बे मात्र एसटिपि केन्डिडेटफोरनि थाखायल' लोगोफोर बे पियन पस्टआ। बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय सासे मालाय मा जानो नोंथांमोना एग्जामाव पास जाबानो मोनगोन बे साख्रिखौ। दा नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौ खोन्थानि। नोंथांमोनाथ' मिथिखागौ 18 बोसोर जाबासो साख्रिखौ मावनो मोनो होननानै माने 18 बोसोर जानांगोन होनना बे बुंदों आरो लोगोफोर। नोंथांमोना 18 बोसोर जाथारनाय जानांगोन। 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय एबार मोनसे एडभान्टेज दंबावो जोंहा जायफोर बिथांमोना एससि एसटिपि बेहाय बुंदों 45 इयार्ससिमनिया माने एप्लाइ खालामजोबनो हागोन। 18 बोसोरनिफ्राय 45 इयारनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोना एससि एसटि केटेगरिनि। आं क्वालिफिकेसनखौथ' खोन्थाखादोंमोन नोंथांमोना मात्र क्लास 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानो हाबाय बिथांमोनाबो गासैबो एप्लाइ खालामजोबनो हागोन। दा नोंथांमोना बेखौ लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होनना बे बुंदों। नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामहैनांगोन नोंथांमोना एप्लाइ अनलाइन लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन। आं भिडिअ डिसक्रिपसनाव एप्लाइ अनलाइन लिंक होननाय मोनसे होनानै दोनदों नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय बेहाय थांनानै। दा जोंहा लास्ट डेट एप्लाइ अनलाइना जोंहा 16 फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट जाबाय ओमफ्राय लास्ट डेटआ जागोन 26 फेब्रुवारि खालि जोंहा एप्लाइ अनलाइना जोबहैगोन होनना बे बुंदों। आरो बेजों लोगोसे लोगोफोर एप्लाइ खालामनायनि सिगां बेहाय माखासे साइजफोरखौ होदों जेनेबा नोंथांमोननि बे डकुमेन्टसफोरखौथ' नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन नालाय अनलाइनाव बेनि साइजफोरखौ होदों नोंथांमोना बेखौ फरायनानै नायनो हागोन। जेब्ला नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामो अब्ला नोंथांमोना बे डकुमेन्टसखौ माने एडभार्टाइजमेन्टखौ नायनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय।
दा बेहाय मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाखानि। फार्स्टआवनो नोंथांमोना एज प्रुफ हिसाबै होनो नांगोन एडमिट कार्ड मेट्रिकनि, नङाबा नोंथांनो जुदि डेट अफ बार्थ सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय क्लास 8नि पास सार्टिफिकेट होबानो जाबाय। ओमफ्राय मेट्रिकनि सार्टिफिकेट दङबा होजागोन, गैयाबाबो जागोन होनना बे बुंदों, अपसनेल नालाय। ओमफ्राय हायार सेकेन्डारिनि सार्टिफिकेट दङबा बेखौबो होजागोन, गैयाबाबो जागोन होनदों, बेहाय अपसनेल बेबो। ओमफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बेखौ नोंथांमोना होलायनाङा लोगोफोर, आसाम गभर्नमेन्टनिबा बे अपसनेल होदों नालाय। जुदि नोंथांमोना जुदि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड दङबा होजागोन, गैयाबाबो नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हागोन। कास्ट सार्टिफिकेट बेहाय बुंदों इफ एप्लिकेबल, कास्ट सार्टिफिकेटआबो जुदि नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना होनो हागोन होनना बे बुंदों, गैयाबाबो नोंथांमोना होआबाबो जागोन। लास्ट नाम्बाराव दङ नोंनि पिआरसि सार्टिफिकेट, पिआरसि गैयाबाबो आधार होनो हागोन, नङाबा नोंथांमोना भटार आइडि हिसाबै नोंथांमोना गावनि आइडिखौ होनो नांगोन होनना बे बुंदों। जायखिजाया मोनसे नोंथांमोना होबानो जाबाय, पिआरसि नङाबा आधार नङाबा भटार कार्ड। ओमफ्राय बिथिं सेलेक्सन प्रसिडिउरखौ आं नोंथांमोननोहाय खोन्थानि एसे फरायनानै। बेहाय बुंदों सेलेक्सन प्रसिडिउर, बेहाय बुंखादों लोगोफोर नोंथांमोननि एग्जामिनेसन सिलेबासखौ मा होनाय जागोन एबा मा साबजेक्टनि सायाव जागोन बेखौ बिथांमोना गावनि वेबसाइटआव, गावसिनि बे वेबसाइटआव होनाय जागोन होनना बे बुंखादों फार्स्ट नाम्बाराव। ओमफ्राय जोंहा लोगोफोर सेकेन्ड नाम्बाराव बेहाय बुंदों, बेहाय मा होनदों रिटेन एग्जाम बेफोरखौ गासिबो मायाव होनाय जागोन, नों एडमिट कार्डआव नटिफाइ खालामना होनाय जागोन, माने एडमिट कार्डआव होनाय जागोन। जेनेबा एडमिट कार्डआवथ' मिथिखायोना जोङो, एडमिट कार्डआव जेनेबा नोंथांनि एग्जाम सेन्टारा बहा जागोन बेखौ गासिबो होनाय थागोन होनना बे बुंदों एडमिट कार्डआव। ओमफ्राय बेहाय बुंदों जुदि नोंथाङा डकुमेन्ट्सफोरखौ मोजां खालामाखै एबा नोंथाङा माने साबमिट खालामनाय डकुमेन्ट्सफोरा डुप्लिकेटबा बेफोरबायदि माने केन्डिडेटनि थाखाय माने एप्लिकेसनफोरखौ, केन्डिडेटफोरनि एप्लिकेसनखौ रेजेक्ट खालामनाय जागोन होनना बे बुंदों आरो 3 नाम्बाराव लोगोफोर। डकुमेन्ट्सआ गावनिखौनो होनांगोन, गुबुननिखौ होनानै होबा जानाय नङा होनना बे बुंदों आरो। बेखिनियानो लोगोफोर, आरो बेहाय जेबोआनो गैयानो, गावसोर होनखाबाय माथो वेबसाइटआवनो आपल'ड खालामगोन होनदों, सिलेबासा मा लानाय जागोन बेखौ गावसिनि वेबसाइटआव आपडेट होगोन होननानै बे बुंदों। दा नोंथांमोना जेनेबा एप्लाइ अनलाइन खालामनानै दोनोबा बिनि उनाव नोंथांमोना माने वेबसाइटआव थांनानै कन्टिनिउसलि चेक खालामहैबाय थाबानो जाबाय, बबे सिलेबासनिफ्राय जोंहा सेलेक्सना जागोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन गावसिनि वेबसाइटनिफ्राय। दा बेखिनियानोमोन लोगोफोर, आंथ' नोंथांमोननो गासिबो खोन्थाजोब्बायनो। दा नोंथांमोना बेनि गेजेरावनो माखौबा बुजियाखैबा एबा माबाफोर कुइसन सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन, एबा नोंथांमोना बड' जब निउस चेनेल वाट्सएप ग्रुपआवबो सोंहरनो हागोन। आं बे बड' जब निउस चेनेलनि वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। दा बेखिनियानोमोन, नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोरनो, जाहाथे बिथांमोनाबो एप्लाइ अनलाइन खालामनो हायो एबा मिथिनो हायो। एप्लाइ खालामाबाबो जाहाथे नोंथांमोना शेयार खालामना होयो। आरो जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर। गोजोन्थों लोगोफोर।